खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। फैगौ 10 मार्चआव अरुणोदय मुलाम्फागिरि आइजोफ्रा खनसेयैनो 3 दाननि 9,000 रांखौ मोननो थांगासिनो दङ। आसाम सोरखारा गासै 40 लाख आइजोफोरनो बे 9,000 रांखौ एकाउन्टआव सोनानै होगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोनाय बादिब्ला 10 मार्चआव अरुणोदय मुलाम्फागिरि आइजोफोरखौ लानानै मेल खुंनाय जागोन आरो बे मेल सोलिबाय थानायनि गेजेरावनो 40 लाख अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव 9,000 राङा हाबगोनखौ मिथिहोदों। 10 मार्चनि फुंनि 10 बाजिनाय लोगो लोगोनो बे 9,000 रांखौ मोननो हागोन आइजोफ्रा। मख'नो गोनांदि बे रांखौ फेब्रुवारि दानावनो होनो गोनांमोन, नाथाय उसुबिदानि थाखाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 10 मार्चखौ आइजोफोरनि थाखाय सायख'दों। गोमानानै थानाय आसामनि सासे फोरोंगिरिखौ नागालेण्डनि गंसे दैमायाव बोखांनो हादों। खौरां मोननाय बादिब्ला आसाम जरहाट जिल्लानि तिताबरनिफ्राय फैनाय फोरोंगिरिया थांनाय 8 फेब्रुवारिनिफ्राय नागालेण्डनि नवोदय फरायसालिनिफ्राय गोमानानै दङमोन। बे गोमानानै थानाय फोरोंगिरिखौ कहिमानि साखाथि सुकिटं ओनसोलनि गंसे दैमानिफ्राय सेवहांनाय थासारिनिफ्राय जायगानिनो सासे ना हमग्रा सुबुङा ना हमबाय थानाय समाव दैमानिफ्राय बोखांनो हायो। थैनाय फोरोंगिरिखौ आसाम जरहाट जिल्लानि तिताबरनि बिबिजान गामिनि निबासि सयकिया 42 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। फोरोंगिरिखौ बोखांनो हानायनि उनाव पुलिसनो खौरां हरनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। पुलिसआ बे थैनाय जाथायनि सायाव माबोरै थैखो, थैनायनि गुबै जाहोनखौ संदाननायखौ जागायबाय आरो बेराफारसेथिं नखरनि सोद्रोमाफ्रा बे थैनाय जाथायखौ लानानै सोरबा दुथां सुबुङा बुथारनायनि सन्देह खालामदों। बेजों लोगोसे बे जाथायनि दायनिगिरिखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखायबो दाबि खालामदों नखरनि सोद्रोमाफ्रा। बिसायख'थिनि सिगांनो दोलोनि गेदेर खहा। बिसायख'थिनि सिगांनो कंग्रेस दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्रा दोलोनिफ्राय ओंखारनायखौ नुनो मोन्दों। फोरमायथिनो गोनांदि कंग्रेस दोलोनि बारग' आफादगिरि भुपेन बराया दोलो एंगारनायनि उनावनो साफा कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा दोलो एंगारनो हमदों। मिथिनो हाबावनाय बादिब्ला आरोबाव 3 कंग्रेसनि दैदेनगिरि फारियै बारग' मन्त्रि राजिबलसन पेगु, बारग' एमएलए पानेश्वर बसुमतारी आरो सूर्य दासजों लोगोसे किशोर बरुवा 4 कंग्रेस दोलोनि दैदेनगिरिफ्रा आरोबाव दोलो एंगारनायनि लामायाव होननानै खौरां मोननाय जादों। थारैनो कंग्रेस दोलोखौ बिसायख'थिनि सिगाङावनो गोबां लोरबां जानायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिबान एंगारनानै राजखान्थिनि फोथाराव फैनायनि इसारा। बिथाङा थाबैनो राजखान्थियाव ओंखारनो हासिगौ। बिथाङा फोरमायथिदों दि एबसुनिफ्राय आं आजिरा लानो थाखाय मिरु कमिटिनिसिम थांनाय फेब्रुवारि दानाव आर'जलाइ गथायदों। जुदि CWC कमिटिया आंखौ आजिरा होयोब्ला आं गनायगोन आरो गनायथि होआब्ला बे मासेयावनो थाफिननो नांगोन। बर' हारिनि स्वार्थआव बर' गोरोबथाफोरखौ 100% मावफुंजोबनो नांगौनि थाखाय समाजारि आरो राजखान्थियारि बिथिङाव जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। मोन 60था बर' गामि सोसनजाबाय आरो गोबां गामि सोसनजानो दंबावो। BTCनि बियाबफोरखौ मोन 60था सिम बांहोनाय बायदि खामानिखौ मावफुंनो नांगौनि थाखाय राजखान्थिनि बिथिङाव खामानि मावनो थाखाय एबसुनिफ्राय आजिरा लानानै खामानि मावनो थिरांथा लानाय जागोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बिथाङा फोरमायथिबावदों दि बर' हारि हिसाबै रायजो सभायाव 2 आरो लक सभायाव सासे MP प्रमद बर'जों लोगोसेनो 3 MP मोननो हानाया जोंनि थाखाय थारैनो गोग्गाथाव। बेखौ जों राजखान्थियारि नोजोरजों UPPL आरो BPF हानजा हिसाबै नायालासे बर' हारि हिसाबै साननो नांगौ। बर'फोरनिफ्राय 3 MP मोननो हानाया जोंनि थाखाय देरहासारनाय आरो गोग्गानाय। बर' गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबनो थाखाय जों पार्लियामेन्टआव बाथ्रा बुंनो हागोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों बुंथिबावो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। ডিছপ'জল যাত্ৰা কৰিছে সেইটো পজিটিভ, খুব ভাল ৰেছপন্স পাইছে, সকলো জাতি জনগোষ্ঠী ওলাই আহিছে। তো আমি ভাবোঁ যিটো 2026 বিহুৰ আগত যিটো নিৰ্বাচন হ'ব, ইয়াত আমি 15টা সমষ্টিত NDA হিচাপে 100% আমি পঠিয়াই দিব পাৰিম। আৰু দিছপুৰত নতুনকৈ চিফ মিনিষ্টাৰ আমি ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক আমি পাবলৈ সক্ষম। NDA হিচাপে 126টাত কিনিম। BTCত 15টা সমষ্টি আছে, NDA হিচাপে আমি খেলিব। NDA হিচাপে 15টা সমষ্টিটো পঠাই দিয়াটো আমাৰ দায়িত্ব। नाथाय UPPL हानजानिफ्राय जेरैबायदि जोङो नुदों, गाव थाङाबालानो गुबुन गोरों साफा सानै दङमोन। राजु नार्जारी बिथांखौ जेनेखि जेनेरेल सेक्रेटारि BTC इलेक्शनावबो थगायबाय, MLA इलेक्शनावबो थगायबाय, MPआव लक सभा होगोन होननानै थगायबाय, रायजो सभायावबो खनसे थगायखांबाय आरो खनसेबाव रायजो सभानि चान्स फैबाय आरोबावबो थगायबावबाय। दा MLA जेराव जेनखागोन बे सिटआवसो बिथांखौ नाथ्रोदनानै दोनहरनो नागिरबाय। बियो जाहैबाय UPPLनि हाइ कमान्डनि जेनाखि गावनिल' साननाय बिनि मोनसे उदाहरन। गावनि MCLA जाखाबाय, गावनो नोङो MP जाहैबावनांगौनि मा मिनिं दं? बिथाङाथ' बाहाय अपोजिशननि जिनाखि रल, बे अपोजिशननि रलखौ लानानै पाब्लिकनि खोथा बुंनांगौ
नांगौमोन दा बे अपोजिशननि रलखौ लानो बानानै पाब्लिकनि खोथा बुंनो बानानै बिथाङा दिनै दिल्लीयाव खारनानै थाहैनो नागिरदों।